जों दा नै जोङो अबाव दंफैयो दुब्लिबारि गेजेरावहाय ओरैजाय सासे जोंहा दङ आमाय ओमफ्राय ओरैजाय सासे जाबाय बिराद देवार दंलै हनै सासेया माबायदि गंथाब गंथाब बानायदो हाग्रायाव जोदला जोदला आं नोंथांमोननो लास्टआव दिन्थिगोन मा नागिरदों आरो बेबो हाग्रासो नागिरदों आरो बेबो ओरैबो दै ओरै माइ ओरै गेजेरावहाय ओरैजाय नै माबा प्लास्टिकनि थेमा लानानै नङा होमबा खिन्थु बिराद गोबाव जाबाय जोङो ओरै थांलाय ओरै फैलाय आङो दायो दंफैयो मस्थ' गोजानाव नै दुब्लिबारियावहाय खिन्थु आंनि उनावहाय नुबाय जानांगौ ओरैजाय सासे ओमफ्राय ओरैजाय सिगाङाव दानि आं खोन्थिनाया सासे जोङो फुङावनो सासे हाग्रा जोला जोला थांगासिनो दङ नुगोन नालाय लेवार गैया नालै लेवारा दा ओंखारथ'वा नै सासेया जोला लांजोब्बाय मानोबा हाग्राखौ नुथाराखै नुवाखैना आसुरितलै नांगौबा मोनालै बिदिखौबो दासिमबो मोनसेबो नुवाखै आरो मोनाखैबो नङाबाथ' बेफोराव थानांगौथ' ना बिराद दं गुदुङा बैयाव औ बै दै सिङाव आरो बोरियाव फैयाखोमालै बुखारलांबाय थायो ओइदि गुबुंले जाना थायो जायो ओमफ्राय नायदो दैजोंहाय आरोना बे जोंनो खोन्थिबाय आमाया मा नागिरदों नोंथांमोना थांफाबाय थादों नङा होमबा मा जाहैबाय आंथ' बिनि सायाव बारा नलेज गैया नोंथांमोना मिथियाखै जानांगौ ओंखायनो नोंथांमोना जोबजासे आंजों थांफाबाय था खिन्थु खै घन्टानि उनाव जोङो बेखौ नागिरना मोनगोन आरो नागिरनानै मोनगोन ना मोना आंथ' एसे सन्देह जाबाय इमान हाग्रा गाग्लेम नागिरदों खिन्थु दासिमबो मोनसेबो मोनाखै खिन्थु आरो बेलेग जायगायावथ' मोनगोन ना मोना मिथिया दा आरो दैयाबो गिदिर जाबाय नालाय ओंखायनो मोनाबो जानो हागौ बा मोनगोनबो जानो हागौ आरो बे बुस्थुआ मानि थाखाय इमान इम्परटेन्ट आरो सोरनो नांगौ आरो बियो मा बुस्थु आरो मायाव खामानि होगोन नङा होमबा नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय आंनि उनावहाय सासेयाव नै बेबो गन्दर नागिरगासिनो दं आंबो नायदों नायनायालाय नुवाखै नुनाया नङा होमबा बेनिखायनो आङो नोंथांमोननो थांफाबाय थादो दिनैहायबो नैबे गोदान भिडिअ'आवहाय नोंथांमोनहा आङो दंफैयो जों हिन्जावजों आंजों फैदोंमोन ओमफ्राय नैबे जोंना आमाया जोंखौ एसे मदद होबाय बे माने गावसिनि जायगायाव फैनायखाय जोंखौ बिदि नागिरदों होननायखाय बे जोंजों लोगोआव फैफानानै दा सिगां थांनानै नागिरनानै हाग्राखौ गालेम थांगासिनो आं बिनि उन सासे आरो हनै नागिरगासिनो बेबो आसिजों माबा बोदला ओंखायनो नोंथांमोना थांफाबाय थादो आरो बेसेबां गोबावनि उनाव मोनगोन बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नङा होमबा दिनैनि भिडिअ'आवबो आं नोंथांमोनखौ बयखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय नैबे दुब्लिबारि गेजेरनिफ्रायनो बयनिसिमबो बयबो मोजाङैनो दङ बर्थमानसिम आंबो मोजाङैनो दङ भगबाननि बा इसोरनि अननायाव ना लोगोफोर थौदो बिदिबा जोङो भिडिअ'खौ जोबजासे नोंथांमोना नायलांनो थांदो मोनबाय नामा नङा ओरैबायदि हाग्रा ओमफ्राय बे हाग्राखौ गाग्लेम थांगासिनो आरो ओमफ्राय जों उनाव नायलांगासिनो दङ खस्थ' खालामबाय बेबो मानसिया ओमफ्राय ओरैजाय थाबाय माइ थास' बिबार खालेखा इनि इनि बेयाव दं दा ओरैबो थाङो थास' बिबार लेवारा लेवार गिदिर दंथारो नै लेवारानि जादु नों बागोन नै गिलु बालु गिदायसोमबायलां लेवारखौ जामायलालै बेफोर खामानिफ्रा नुगोन आङो दायो माबायदि जायगाजों हाबगोन सब खामानि मावनायसो नालाय एकदम गुदुं गैया नै लामायानो गैया फैबाय दाना फैद' हाग्राफ्रा माबायदि दैया बेलावसो दं नामा देलाय नोङो मायदि हाबो बहाब नांफालायबावो माथो नोंना जोङो माने नैबे मोनसे जायगायाव फैदोंमोन ना बेयाव जों नागिरनानै माने मोनसेबो मोननाय जादिया आसुरित नांगौबा मोना दैयाबो एसे देरद्रायबाय नङाबा मोनगौमोन खोमादां जों बबे जायगायाव नागिरफैदोंमोन ना एबार आं जायगाखौ दिन्थिनोसै लकेसनखौ माबायदि जायगायाव जों फैदोंमोन नैबे बिराद गिदिर फुख्रि
बे जाबाय जा सलसलिनि गामिनि रायजोनि फुख्रि आरोना नोंथां बिराद गिदिरखा फुख्रिखौ बानाय बायदि बानायना लानांगौ मोजां नुयोना नै जोङो नैबेनिफ्राय ओरैसिम थांबाय गैया दे मोनसेबो मोनासै ना दोंसेबो नुथारासै दोंसेबो गैया नुवासै अ दे होनबा थादो दै जोङो मा जाहैबाय बेयाव जोङो फैदोंमोन बेयाव मोनासै ओमफ्राय जों आरो मोनसे साइडआव हा ओमफ्राय जों दायो ओरैजाय मोनसे साइडआव थांबावनोसै बेयाव जाबा जासिगोन जायाबाथ' गैला खिन्थु नोंथांमोना सानबाय जानांगौ मा नागिरदों हाग्राबारियाव आरो दै गेजेरावहाय दै निश्चय माने मिथिनो लुबैबाय जानांगौ नङा होमबा जेब्लासिम मोना जायगा माबा बुस्थुखौ अब्लासिम आं नोंथांमोननो माने नागिरनानै दिन्थिबाय थानोसै नङा होमबा नोंथांमोना माथो नोंथांमोना अकल माने थांफाबायल' थादो आरोखि आरोबाव जोङो मोनसे जायगायाव थांबावनोसै दे जोङो सिकिउरिटियाव दोनदों ओइनै मा खालामनो दा उफाय गैया थ'दो ओरै गामिखौ नागिरनोसै ना फैलायबाय मोनसे जायगायावहाय बेयाव मोनगोन ना मोना बेयावबो नागिरलायनोसैलाय बे जाहैबाय बिसोरनि फुख्रियाव थौरि दाराजों बेयाव गालांसै सेन्देलखौ सेन्देल गानजागोन खोमा गानजायो खोमा लाना फै माबायदि जायगा आं बेखौ नागिरनानै थु मोननै जाबाय थु सिफायब्रा बेखौ फैयै फैयै जों बेयाव मोनफैबाय नै क्लब सोबाय आरोखि जाबाय दा मोजां सुदोंनिफ्राय मारिनानै मा लादों एबार आङो नोंथांमोननो मोजाङै दिन्थिलांसै नङा होमबा एबार नोंथांमोना मिथिनो राजि जादो आरो जोङो मा जाहैबाय बिराद गोजान थाबायलांबाय बै जायगायाव थांदोंमोन बेयाव गैया फैयै फैयैहाय जोङो माने जाय जायगायाव टारगेट खालामनानै थांदोंमोन बे जायगायाव माने मोनसेबो मोनासै आरो नुवासैबो ओमफ्राय दा मा जाहैबाय फैयै फैयै बे जोंनि गामियावनो फैफिननानै जोङो मोनफैफिनबाय आरोखि जायखौ जों नागिरदों आं एबार बेखौ नोंथांमोन दिन्थिलांसै नङा होमबा नैबेयावबो जों मोनसे नैबे जाहैबाय खालबार सिंजों जों ओरै फैबाय आरो फैनानै लाबाय मोनबाय हरलाय आंनो मा बुस्थु बे दिन्थिनोसै आं ओमफ्राय दा नै बे मा बुस्थु नोंथांमोना मिथिबाय जानांगौ किसुमाना माखासे लानायफोरखौहाय नुनानै नङा होमबा लोगोफोर बे जाहैबाय खांख्राइनि दै जोङो बेखौनो नागिरफैदोंमोन बिराद गोजान जायगा जों नागिरना फैबाय खिन्थु मोनाखै फैयै फैयै नैबे जोंनि न' खाथिनि दारायावसो जों मोनबाय आरो खिन्थु जाय जायगायाव जोङो टारगेट खालामनानै थांदोंमोन बे जायगायाव माने बिराद खांख्राइनि बाना बा खांख्राइनि एकदम गुदाममोन आरो ओमफ्राय मा जाहैबाय माने दैयाबो देरबाय नालाय दै देरनायखाय जाहैबाय मोनासै आरोखि ओंखायनो बेखौहाय मानो नांगौ आरो बे खांख्राइनि दैखौ मा खालामगोन आं बेखौहाय नोंथांमोननो लास्टआव दिन्थिगोन जेब्ला माने बे बुस्थुआ खामानि होयो अब्ला आं नोंथांमोननो बिनि सायावहाय मोजां दिन्थिगोन ओंखायनो आङो दायो बिनि सायाव बारा नोंथांमोननो आं बुंथ'ला मानो होनना बुंबा बेखौहाय नागिरनाय जादों आरो नांगौ जानायखाय आरो मायाव बाहायगोन नङा होमबा बेखौबो आं नोंथांमोननो फैबाय थानाय समावहाय जेला माने बियो खामानि मावनानै जुदि साक्सेसफुल जागोन अब्ला आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरोखि ओंखायनो आं नोंथांमोननो बेखौनो दिनैहाय दिन्थिबाय जोङो अबाव थांनानै नागिरदोंमोन आरो जोङो मा नागिरदोंमोन आरो बेखौ मानो नांगौ नङा होमबा बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिबाय ओमफ्राय आरो बेखौ जोङो नागिरै मोनबाय खिन्थु मायाव होगोन आरो मा खामानियाव बाहायगोन बिनि सायाव आङो नोंथांमोननो फैबाय थानाय समावहाय मोजां मोनसे भिडिअ लाना फैगोन बेनिखायनो आङो दिनैहाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नोंथांमोना बिनि सोमोन्दै भिडिअखौ नुनो मोनगोन फैबाय थानाय समावहाय बारा बे साननैसोनि गेजेरावनो आङो बिनि आपडेटखौ होगोन बेयो मायाव खामानि होयो आरो बेखौ अबावहाय बाहायगोन आरो सोरनो बिहरदों आरो सोरनि थाखाय नांगौ गोनांथि जादों बेखौबो आङो नोंथांमोननो फैबाय थानाय समावहाय भिडिअखौ नोंथांमोना नेनानै थाबाय था अके लोगोफोर बिदिबाना दिनैहाय बयखौबो आङो नोंथांमोनखौ नैबे जोबनायाव बेखौनो खावलायबाय थिगासे लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय आरो गोदान भिडिअ लोगो मोनसिगोनलाय